खुलुमबाय वेलकाम टू द एवी बडलेण्ड ब्रह्म चैनल आं अनसुमै नोंथांमोननि थाखाय दिनैनि रेसिपियाव लानानै फैदों इंडक्शनाव गाइखेर फुदुंनाय फैदो बिदिब्ला इंडक्शनखौ अन खालामग्रोनोसै गाइखेर फुदुंनो थाखाय जोंनो नांगौ गाइखेर गिलासे ओमफ्राय ससपेन नै गाइखेर फुदुंनो थाखाय आं दायो इंडक्शनखौ अन खालामनोसै सुइच अन खालामग्रोनोसै फार्स्टआवनो सुइच अन खालामबाय दायो इंडक्शनखौ अन खालामनोसै जोङो बासन गोजा फज'नानै होनाङा आरो इंडक्शनाव सिगाङाव जोङो गाइखेरखौ लुनानै लाग्रोगोन बिनि उनावसो इंडक्शनाव फज'गोन नङाबा बासना खामलांगोन आरो दायो फज'ना होनसै आं बेक साइडआ गोरान जानांगौ दै थानाङा एसेबो सिंनि बाहागोआव दै थाबाबो जेबो नङा मिल्क सुइच बटनावहाय प्रेस खालामसिगोन आङो फुल हिटआवनो गुदुं खालामगोन मानो होनब्ला जल्दी गोदौनांगौ जाबाय जोंहा 1 मिनिटावनो गाइखेरा गोदौबाय नै बेसेबां जल्दी माने गोदौओ आरो दायो आङो इंडक्शनखौ अफ खालामनोसै इंडक्शनखौ आङो अफ खालामबाय अब्लाबो इंडक्शननि फेना बन्द जायाखै गाइखेरा जाबाय नै जोंहा गोदौनाया कमप्लिट जाबाय गाइखेर फुदुंनाया इंडक्शननि फेना बन्द जाबाय नै बन्द जाबाय दायो जोङो सुइचखौ बन्द खालामनो हासिगोन गाइखेर फुदुंनाय खामानिया जोब्बाय आंहा नै दुंबाय 1 मिनिटनि गेजेरावनो बेसेबां थाबनो गुदुं जायो मोजांथार नोंथांमोना आंनि भिडिअखौ इउजफुल मोनदोंब्ला लाइक शेयार खालामनानै हो आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो अननानै बाय उननि भिडिअआवहाय लोगो मोनसिगोन।